So welcome back Anthony Nazari YouTube channel आव नोंथांमोन बयखौबो गोसो गोरबोजों बरायलायबाय स' लोगोफोर दिनैनि टपिकआ जाबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय मानि बयजोंबो जोंनि बर'नि गेजेराव बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा फावखुंग्रि दिनैनि दिनाव बिथांनि सायाव माने बिथांनि जिथुनाखि दायो भाइराल जाबाय थादों फेसबुकआव WhatsAppआव आरो स्टेटास सोरबा WhatsApp स्टेटास दोननाय फेसबुक स्टेटास दोननाय ओरैबायदि भाइराल जागासिनो आरोना ओमफ्राय मानि थाखाय भाइराल जादों होनबा जेनेबा दिनैनि दिनाव बेफोरखौ जोङो बिथांमोननि इथ'ग्राफ जेनेबा आर्टिस्ट फिल्मनि आर्टिस्ट होनलायनानै जों बयबो मिथियो आरो बे जि जायगायाव फांसन बायदिसिना जादोंबा बेखौ जिथुनाखि लेंहरो अब्ला गोबां जोंनि बर' रायजो राजाफ्रा मोजां मोनो बिथांखौ नायनो थाखाय बिथांजों फट' लानो थाखाय होंगो दोंगो ओरैबायदि ज्राव ज्राव जायो आरोखि ओमफ्राय बिथांनि मुङानो नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय बिथाङा सोर थ' लोगोफोर आं बिनि गेजेराव बुंनो सानो जिथुनाखि जोंहा गेमस्रि दैमारिनि फलोवार्स बा गेमस्रि दैमारिनि साबस्क्राइबार आंबो साबस्क्राइबार खिन्थु बिथांमोना बे आंनि बे भिडिअखौ गाज्रि मोननानै जेबो लाब गैया बा बे भिडिअआव आंखौ दुखु मोननानै जेबो लाब गैया आरोखि दिनैनि दिनाव बुंनो थाङोब्ला जों बिथांमोननि जिथुनाखि आङो बे जिथुनाखि पिक्सार फट'खौ बबाव भाइराल जानाय जेनेबा बबेनिफ्राय लादों होनब्ला नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय आङो नैबेयाव लादों आरोखि आरो बिथांनि कमेन्टखौ आङो आंनि बे भिडिअआव होनो गोसो गैया मानो होनब्ला बे कमेन्टआव ओरैबायदि लेथ्रा कमेन्ट लिरनाय दङ माने गोबां जोंनि रायजोफ्रा सोरबा बायदिया मोजां मोनो सोरबा बायदिया गाज्रि मोनो आरोखि ओरैबायदि कमेन्ट लेथ्रा कमेन्ट लिरनाय दङ आंनि खुगाजों माने बुंनो गोसो गैयाबा आङो बुङा आरोखि नोंथांमोननि आंनि बे भिडिअ कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आरोखि थ' बेखौनो आं बुंनो सानो मानो जाम्बा लाबोलायखो बे बिथांनि भिडिअखौलाय होननानै दा सानो आरो दिनैनि दिनाव बिथाङा सासे बर'नि मुंदांखा फावखुंग्रि एक्ट्रेस आरो बिथाङा इडुकेसन गोनां मानसि दिनैनि दिनाव बिथाङा गोजान जायगायाव माने गवाफोर बायदियाव फैनानै गावखौ मा सानखो गावखौ फरेनार सानखो ना गावखौ बेलेग इन्डियानि बाहेर देशनि मानसि होननानै सानखो जेन गावसिनि बेफोरबायदि स्वभाब बेफोरबायदिखौ प्राइभेट होनना बुङोना जिथुनाखि प्राइभेट होननानै बुंनाय बुस्थुखौ दिनैनि दिनाव बिथांमोना मानो पाब्लिक खालामना लादों पाब्लिक खालामनाङाब्रा नोंथांमोना जिखि खालामलाया खालाम पाब्लिक खालामनाङा नोंथांमोना मा खालामलायनो गोसो मा जेनेबा जानो गोसो मा खालामनो गोसो बेफोरखौ खालामजोब्रा रावबो बादा होआखै नोंथांमोनखौ ओरैनो जेनेबा बयबो मिथिखायो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बा हाबा जानो गोनां बा हौवा हिनजाव बेफोरबायदि होनना जों बयबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा मिथिखायो खिन्थु नोंथांमोना बेफोरबायदि जिथुनाखि बेफोरबायदि लिप किसनो मानो बेफोरबायदिखौ माने पाब्लिक खालामोब्ला आं मोजां जागौदां होननानैसो सानो आरोखि आं नोंथांमोनखौ जिथुनाखि जेबो गाज्रि बाथ्रा बा जेबो रायनो होननानै माने बे भिडिअ बानायनाय जायाखै नोंथांमोना जेबो गाज्रि आंखौ गाज्रि मोननानै जेबो लाब गैया आरोखि जिथुनाखि दायो आं बुंनो थांनाय टपिकआ बेनो जाहैदों माने नोंसोरो बेफोरबायदि देखायोब्ला बै उननि जेनेरेसन जिथुनाखि उन्दै नोंसिनिख्रुइ उन्दैसिन नोंसिनिख्रुइ देरसिन मानसिफोर दङ बिसोरो दिनैनि दिनाव नोंसोरखौ बेफोरबायदि नुनानै नों सासे बर'नि सासे गिदिर आर्टिस्ट आरो बर'नि एक्ट्रेस नोंथांखौ बयबो मोजां मोनो दिनैनि दिनाव नोंनो बेफोरबायदि लिप किस खालामलायनानै भिडिअ खालामनानै शेयार खालामोबा पाब्लिक खालामोब्ला दिनैनि दिनाव पाब्लिकआ मा बुंगोन नैबेसो आरोखि दिनैनि दिनाव नोङो बै गथ'फोरखौ बा गिदिरफोरखौ मा होननानै फोरोंगोन बा मा होननानै फोरमायगोन नोंनि बे लिप किस खालामलायनाय माबा माबि बेफोरबायदिखौ नोङो पाब्लिक खालामोब्ला मा फोरोंगोन मा सोलोंथाइ मोनगोन जेनेबा बेफोरबायदिजों आं बेखौसो नोंथांनिसिम बा रायजो राजानिसिम आं सोंनो गोसो जायो आरोखि बेफोरबायदि जिथुनाखि नोंथांमोना मा खालामो खालामलाय जों बेखौ बादा होआ खिन्थु पाब्लिक खालामाब्ला मोजां जागौ नामा बेफोरबायदि आरोखि पाब्लिक खालामोब्ला दिनैनि दिनाव जों गोबां फेसबुकआव नुदों सोरबा WhatsApp स्टेटास दोनदों सोरबा बायदिया फेसबुक स्टेटास दोनदों सोरबा बायदिया बिदिनो नोंथांमोननि नाम लानानै अनेक रोखोमनि बायदिसिना बुंदों आरोखि ना बेफोरबायदि नोंथांमोना पाब्लिक खालामनानै नोंथांमोना पाब्लिकखौ मा फोरमायनो बा मा फोरोंनो बेफोरबायदि जेनेबा सानखो आरो बेखौसो आं सानबाय थादों आरोखि
दा बेफोरबायदि खालामालासिनो नोंथांमोना जिथुनाखि मावनो गोनां नोंथांमोना मा मावो मा मावा मा जायो मा लोङो बेफोरबायदि जेनेबा पाब्लिक खालामालासिनो नोंथांमोननि मोजां मावनायखौ नोंथांमोना खोन्था गांनाय उखैनाय बा गोसो जानाय बा बेफोरबायदि खालामनो गोसो जानाय बयहाबो थायो बयहाबो मोन्थाय दं बा बयहाबो गोसो जायो खिन्थु बेफोरबायदि बुस्थुखौ माने बेफोरबायदि पार्ट बेफोरबायदि वर्ड्स बेफोरबायदि पिक्चारफोरखौ माने बेफोरबायदि पाब्लिक खालामाबा साबसिन जागौ नामा होननानै आं सानो आरोखि दा नुनायाव जोङो जोबोद जेनेबा गाज्रि नुदों बा गोबाङाबो अनेक रोखोमनि नाना रोखोम एकदम ब्ला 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 कमेन्ट खालामदों बा ब्ला ब्ला बै नैबे जिथुनाखि फेसबुक पेजाव आं नुनायाव आरोना आं नायनायाव ओरैबायदि ब्ला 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 कमेन्ट खालामदों खिन्थु आङो बे कमेन्ट्सफोरखौ आं दिनैनि दिनाव आंनि बे भिडिअ होनो गोसो गैया आरोखि थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानो मा बुङो सासे बर'नि सेलेब्रिटि जालायना खर'आव मेलेम दंना गैया बेफोरबायदि गावनि पार्सनेल दा नोंथाङा सानगोन बे जोंनि मेटार जोंनि पार्सनेल होननानै पार्सनेल नालाय पार्सनेलब्रा पार्सनेल दोन पाब्लिक खालामनाङा प्राइभेट खालाम दा जोंसो जेनेबा अनलायदों अनलायनाया बयहाबो दं नोंथांमोना अनलायलाय नोंथांमोना जि थिखि खालामा नोंथांमोना जि गोसो जायो बेफोरबायदिखौ खालाम बादा गैया रावबो बादा होआखै खिन्थु पाब्लिक खालामनानै बै उन्दै उन्दै गथ'फोरखौ देखायनाया मा जाखो बेलाय बेफोर बिसो आरो जिथुनाखि जेनेबा नोंथांखौ आं दिनैनि दिनाव प्रफेसार होनबाय प्रफेसार जानानै सासे टिचार जालायनानै नोङो नोंनि स्टुडेन्ट स्कुलाव नोंनि स्टुडेन्टफोरखौ मा नोङो बेफोरबायदि मा फोरोंहैगोन बेफोरबायदि जायो आरोखि थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानो आं ओरैबायदि जेनेबा जावनोसो गोसो जादोंमोन खिन्थु आं बेफोरबायदि जावनो गोसो जादोंब्लाबो जावनाय नंला मानो होनब्ला बिथांखौ मान सनमान जानाय बेफोरबायदि जागोन आरो गावनो बुजिखागोन जेनेबा गावनो बेफोरबायदि देखायोब्ला गुबुनखौलाय माथो मोजां फोरोंनो बिथाङा बुङो मोजां गियान होयो बयखौबो नाथाय दिनैनि दिनाव गावनो बेफोरबायदिब्ला नोंनि गियानखौ सोर लानो बेफोरबायदि जायो आरोखि दिनैनि दिनाव नोंनो बेबायदि देखायबायब्ला बेफोरबायदि आरोखि ओरैबायदि आङो मा होनबावगोन खर' सर' मानजोबलाय लांबाय आङो स' लोगोफोर आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानला मानो होनब्ला बिथांमोना गिदिर जोंनिख्रुइ माने गिदिर फरायनाय बांसिन मेलेम गोनांखा जों बिथांमोनखौ बुजायनो जोंहा जेबो राहा गैया बा लामा गैया बिथांमोना साननांगौ बेफोरबायदि गावनि प्राइभेट बा पार्सनेल बेफोरबायदि पाब्लिक खालामाब्ला मोजां जागोन नामा होननानै आं सानो आरो नोंथांमोना बिथांनि फलोवार्स साबसक्राइबार नोंथांमोना आंखौ दुखु मोननाबा आंखौ गाज्रि मोननानै जेबो लाब गैया मानो होनब्ला नोंथांमोना बेफोरबायदिखौ मोजां मोनोब्ला जोंलाय माथो होनबावनो नोंथांमोना बेफोरबायदि पिक्सार पिक्टरि भिडिअ बेफोरबायदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोननि गोसोसै आरोखि खिन्थु आङो बे फेसबुकाव बेफोरबायदि भाइराल जानाय बायदिसिनाखौ नुनानै आं थानो हायैलाय थ' आं बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो नोंथांमोननि गोसोसै थ' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय बाय बाय